दुलाराय बाथौ गौथुमा दिनै आथियाबारि गोजौ आरो गेजेर फरायसालियाव जों साननैनि हाबाफारि लानानै गौमा सुबुं फोजाखांनाय मेल हाबाफारि लादों आरो बे गौमा सुबुं फोजाखांनाय मेलाव दिनैनि गिबि सानाव बिलिफांनि 6 बाजिनिफ्राय दौरिफोरजों मोनसे मेहेरगोनां सावरायमेल लादों आरो बिथांमोननि सिगाङाव जोङो दुलाराय बाथौ गौथुमा लानाय हाबाफारि मावखान्थि बायदि जों दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेरजों बाथौआरिनि माबायदि मेसेज हैगोन आरो बाथौआरिखौ जों बोरैहाय साग्रिद खालामगोन बोरैहाय जोङो दौरि दौसिखौ खौसेथिनि गेजेरजों मोनसे नेमखान्थिनि गेजेरजों आइ आफानो बाथौ धोरोमखौ फोलायहैनो हागोन बिनि सायाव जों दिनै मोजाङै मेहेरगोनाङै सावरायगोन आरो बिथांमोननो बेखौ फोरमायगोन आरो लोगोसे गाबोननि दिनाव दुलाराय बाथौआरि रायजो राजाखौ जों आसा खालामदों बिथांमोनहा बयबो बाथ्रा हरदों खमैबो 10,000 मानसिनि गौमा सुबुं थुरमा सुबुं मानसि जागोन 10,000 मानसिया फैनानै बेवहाय गौमा सुबुं फोजाखांनाय मेलाव बाहागो लाफैगोन आरो जों बेवहाय बाथौ धोरोमनि गासै गोथौ बाथ्राफोरखौ मेहेरगोनां बाथ्राफोरखौ मुलुग संसाराव फोगोमनो थाखाय मुलुग संसाराव गोसार होनो थाखाय बर' जाथिखौ धोरोमनि बिथाजों मेहेरगोनां जाथि दानानै आलो गोजोन रायजो जाहोनायनि राहाखौ जों खालामनो थाखाय गाबोन आइ आफानो फोसावगोन दौरिया खमैबो जों आसा खालामदों खमैबो बेवहाय 500 जनसो दौरि जागोन बे दौरिफोरखौ लानानै जों दिनै हराव सावरायगोन दुलाराय बाथौ गौथुमा 1992 सनाव जागायदों 16 मेआव नाथाय एथ' दिन जोङो बे सुबुं फोजाखांनाय मेलखौ लाबोआखैमोन फैयै फैयै जों दिनै नुबाय सुबुं फोजाखांनाय मेल अनगायै जों आइ आफा रायजो राजानो बाथ्राफोरखौ रोखा फोरमायनायाव गोब्राब जायो बेनिखायनो बेनो गिबि खेब जोंनि थाखाय सुबुं फोजाखांनाय मेल आरो बेनिफ्राय जोङो लासै लासै जायगा जायगा जों बेबायदि सुबुं फोजाखांनाय मेलखौ खुंलांबाय थागोन गाबोननि गेवलां मेलाव आलासि महरै लानाय जादों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मुस्रि बिस्वजित दैमारि बिथाङा बेखेवगिरि महरै फैगोन आरो जोङो सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिखौ सासे माननि आलासि हिसाबै लादोंमोन बिथाङा नाथाय फैनो हाया होननानै बुंहरबाय माबा असुबिदा दंनो हाया जाहैबाय बिनिफ्राय फरिधर तालुकदार होननाय सासे आलासि फैगोन आरो आसाम गभर्नमेन्टनि मा बिफाग बिनि नामा जनजाति धर्म संस्कृति सुरक्षा मंच आसामनि बे माबा मन्टुराम काहाराम होननाय सासे आलासि फैगोन बेनिफ्राय जोंनि गौथुमनि माखासे आलासि दं जेरैहाय कृष्णकान्त बर' जेरै आखान्थि आफादगिरि आरो दङ जोंहा हरेश्वर मुसाहारि जोंनि लेङाइ गाहाय फोसावगिरि बेबायदिनो जोंनि गोबां माखासे माननि आलासि दङ बिथांमोनखौ लानानै गामिनि मिटिङा मेहेरगोनां जागोन थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आरज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि
खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।